नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे गासैनिसिमबो बरायनायखौ जासिहरनाय थाबाय ओमफ्राय दा माने गामियावहाय हाबा जानो थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय ब्लग भिडिअ लाबोयाबो एसे गोबाव जाबायमोन ओमफ्राय दा नोंथांमोननि सेराव मोनसे फिसानो ब्लग लानानै फैलायबाय ओमफ्राय लानायसै फैया नायनोसै स' नोंथांमोना नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आरोना जायफोरा नायनो मोजां मोनो ओमफ्राय गामियावहाय बेसर फुयै फुयै जोङो गोसोम गोसोम जाजोब्बाय मानसिफोरा अबस्था गैला ओमफ्राय जों दा थांबाय थानोसै देखायलांनो हायोब्ला देखायलांनो नाजानोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मबाइलावसो एसे गुफुरबोथ' आरो मबाइला एसे साफा नुयोना आंनिया दा थांबाय थानोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो लेट्स गो हाया खानो सेराव फैयालासे बुरखाय हाया जायो फाग्ला आयराखि नों सना फिथर बिबारांदि गेवलांबाय मोदोमफ्रुबाय बिखाया आंनि दाफै नों सिखिरि जाना जाफुंगोना जोबोद बिदै Next by TV. Don't
बैसागु बोथोरा सफैलायबाय रंजानाय बोथोरा मोनफैलायबाय गामि खाथि खाथि फांसन जाबोला मोजां मोजां समायना समायना सिख्लाफोरा